खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव गोबां ससियेल मिडिया आरो गोबां खौरां बिजोङाव बिथांखौ राजखान्थियाव जगदान जानायनि एबा जगदान जागोननि बाथ्राखौ बे समाव गोबां फोसावगासिनो दं। नाथाय दासिमबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव बिथांनि बे राजखान्थियाव जगदान जानायनि जेबो खौरां सफैयाखै। थेवब्लाबो माखासे ससियेल मिडिया आरो माखासे खौरां बिजोङाव गोसारनायखौ लानानै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनि जाबायदि गोसारबाय थानाय बे गोसारनायखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा लानानै फैदों। थारैनो नंगौ, बे समाव बिटिआरनि बिटिआर राजखान्थिनि बारहावा बेयो गोबां बारगासिनो दं। गुदुं गुसु फारफ्रोमथिंबो बिटिआरनि राजखान्थि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे काउन्सिल बिसायख'थिनि बारहावाया जेथिंबो गुदुं बार बारगासिनो दं। आरो बे समावनो आथिखालनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव माखासे राजखान्थि एबा राजखान्थियाव जगदान जानायनि गोबां बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों ओंखारगासिनो दं। बे समाव गिबियावनो मख'नांगोन दि जाय बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै, हारिमु बिथिंखौ लानानै, रावखौ लानानै, सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बेफोरबायदि गुबुन गुबुन बर' हारिनि जौगाथायखौ लानानै खामानि मावगासिनो दं। नाथाय माखासे बाथ्राया बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव गोबां सोंथि सिखारदों। थारैनो बे समाव बेसेबां सैथो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे बिपिएफआव नङा, UPPL नङा, कंग्रेस नङा, बिजेपि राजखान्थि दोलोआव फैबाय थानाय आगस्ट दानाव बिजेपि दोलोआव जगदान जागोन होनना बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो आरो बे खौराङा रायजो नाङैनो बर' हारि नाङैनो मोनसे सोंथि सिखारदों आरो मिन्थिनो लुबैनाया हांखुर जादों। थारैनो आथिखालनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआव जगदान जामारगोन नामा? गोबां सोंथि, गोबां बाथ्रा जेराव ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आथिखालनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआव फैबाय थानाय आगस्ट दानाव जगदान जागोन होननानै गुबुन गुबुन रायजोनि खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं। थारैनो बे समाव मोनसे सोंथिया सिखारदों एबा गोबां माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों लिरदों, पस्ट होदों, गाव गावनि साननायफोरखौ फोरमायदों दि बिपिएफ थासेयाव, UPPL थासेयाव जेराव बर'नि राजखान्थि होनना बुंनांगोन, जेराव रिजनेल पार्टी, बे रिजनेल पार्टीयाव थायालासिनो जेराव गावनि बिटिआरनि सिङावनो दाजानाय मोननै राजखान्थि दं, बे मोननै राजखान्थियाव थायालासिनो माब्रैहाय आथिखालनि बर' हारिनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो दं, जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावनो मोनफ्रोमबो दफानि थाखाय बिथांमोना हर सान खामानि मावबाय थानाय दिपेन बर' बिथाङा माब्रैहाय बिजेपि राजखान्थि दोलोआव जगदान जाहैनो हागोन एबा जाहैगोन, बे मोनसे गिदिर सोंथि। थारैनो दिपेन बर' बिथाङा UPPL खौ नागारनानै, BPF खौ नागारनानै एबा BPF आव थाङालासिनो, UPPL आव थाङालासिनो बिजेपि राजखान्थि दोलोआवसो थांमारगोन नामा? गोबां गोबांनियाव सोंथि सिखारदों। थारैनो राजखान्थियाव जगदान जामारसिगोन एबा राजखान्थियाव गोदान आगान होसिगोन नामा आथिखालनि आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा? बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारगासिनो। नाथाय दासिमबो फंसेबो दिपेन बर' बिथांनिफ्राय राजखान्थियाव जगदान जानायनि फंसेबो बाथ्रा ओंखाराखै एबा बुङाखै। नाथाय बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायना होआखैब्लाबो नाथाय बिथाङा इसारा होदों जे आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' हारिनिनो गोबां खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि महरै खामानि मावबाय थागोन होननानै रोखा खेंफोरथि होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नाथाय बिथांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थियाव आगान होगोना बेसेबां सैथो दासिमबो 1% बो
रोखा गैया होननानै बे समाव जों बुंनांगोन आरो बिथाङा थारैनो राजखान्थियाव आगान होगोन होआ एबा फैबाय थानाय आगस्ट खालाराव एबा बिजेपि राजखान्थि दोलोआनो जा UPPL आनो जा BPF आनो जा राजखान्थि दोलोआव आगान होगोन ना होआ बिनि सायाव जेबो दासिमबो रोखा गैया आरो बेफोर बाथ्राखौ फैबाय थानाय समाव आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्रायसो आबुङै मिथिना मोनगोन एबा फैबाय थानाय समावसो थारैनो माबे लामायाव थांगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।